उदालगुरि जिल्लानि मोनसे गोगोम दखरा आफाद गाजामाति दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि 13थि थान्दै जखनथाइ बिथांमोना सानसेनि हाबाफारि लानानै खुंदोंमोन आरो बेवहायनो बिथांमोना गेवलां मेलबो लादोंमोन आरो बे गेवलां मेलाव बाहागो लानानै गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 2 बोसोरनि थाखाय जोंनि बिबानफोरखौ जोङो सायख'नाय जायो आरो बे 2 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मोनसे संबिजित दङ बे संबिजितखौ जों दहाय होनानै बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय जों दुलाराय फरायसा आफादा खामानि मावो रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ लानानै रायजो राजाखौ लानानै मा खामानि मावदों मा खामानि मावाखै जों बेखौ गेवलां मेलनि गेजेरजोंनो बिथांमोनखौ जों फोरमायनाय जायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा सम आरो थासारिखौ लानानै जोङो मावथांखिफोर जों आजावो बे मावथांखिफोरखौ मावफुंनायाव जोंनि रायजो राजानि जों मदद गोनां जायो आरो बेखौ जों मावफुंनायाव बेखौ आबुं महर होनायाव रायजो राजाखौ मदद होनो थाखाय जोङो गेवलां मेलनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो खावलायनाय जायो आरो गेवलां मेलनि गेजेरजों बिथांमोननोबो जों फोरमायनाय जायो आरो दिनै गायजामाति दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेलनि गेजेरजोंबो जों बेफोर बाथ्राखौ जों खावलायनाय जायो दा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिखौ जों खालामदों हिसाबै जोंहा मोनसे समनि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि प्रमद बर' आथिखालाव बिथाङा बिटिआर आरो मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि आथिखालाव बिथाङा सानजा क'क्राझारनि MLA बिथांमोनानो 2020 मायथाइनि 29 जानुवारि बिटिआर सुक्ति बेवहाय बिथांमोना सागान होदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सागानजोंनो बिटिआर सुक्तिया जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जोंनि थांखि बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे कमिटमेन्ट होदों आरो बे कमिटमेन्टखौ लानानै जोङो आसाम सरकार भारत सरकार बिथांमोनखौ जोङो नारसिनबाय थादों आरो बिथांमोनाबो जोंनो मोनसे बाथ्रा होदों जे 2024 मायथाइनि गेजेरावनो भारतनि नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथाङाबो बाथ्रा होदों जे 2024 मायथाइनि गेजेरावनो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंगोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो बे बेलायैनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनो थाखाय जोङो आसाम सरकार भारत सरकारखौ जों नारसिनबाय थादों आरो जों बेनि थाखाय खामानि मावबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बड'लेण्ड इउनिभारसिटिया 5,000 बर'फोरनि मुंख्लंनि थैजों सोरजिजानाय आरो बेवहाय जोंनि मुंख्लंफोरनि थैनि जि बेसेन गोसा जोंनि जि बिहोम दङ बेवहायनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बे ओनसोलनि फरायसाफोरनि बिथांमोननि फिउचारा जड़ित जानानै दङ बेवहाय नांजाबनानै दङ जाय भिसिआ बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ आथिखालाव प्रफेसर लाइसम लाड्डु सिं बिथाङा ओरैबायदि गावनि गोसो बायदि बड'लेण्ड इउनिभारसिटि गावनि सम्पति बायदि बिथाङा बेबहार खालामबाय थादों बिथाङा खामानि मावबाय थादों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जों माब्लाबाबो गनायनाय ला बिनि थाखायनो जों 2 बोसोर जाबाय आथिखालनि भिसिखौ बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बोखारनांगौ होननानै जों बेनि सोमोन्दै आसाम सरकारजोंबो जों अनेकबार सावरायबाय राज्यपाल बिथांजों सावरायबाय आरो राज्यपाल बिथांजों बावैसो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सावरायनानै बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों 16 नभेम्बरनि उनाव आसामनि बेंगिरि गभर्नरा बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे 16 नभेम्बरनि उनाव बिथाङा लिभआव दङ लिभनि उनाव बिथाङा जइन जानायनि उनाव बिथाङा आथिखालनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भिसि प्रफेसर लाइसम लाड्डु सिंखौ बोखारनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदों दिनै 20 तारिख जाबाय ओंखायनो जोंनि आथिखालनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों बे साननैसोनि गेजेराव आथिखालनि बड'लेण्ड मुलुगसंसारनि भिसि प्रफेसर लाइसम लाड्डु सिंखौ बोखाराब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ बोखारनांगौनि थाखाय आरोबाव फिन जोङो जोंनि फरायसाफोरखौ लानानै जोङो राजा लामा जोङो रेल लामा होबथानो थाखाय जों सानफ्रोमबो जोङो राजि जेब्लासिम भिसिखौ बोखारनाय जाया अब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक भाबै जोङो आन्दलन जों खालामलांबाय थागोन जों सोमावलांबाय थागोन आरो
भिसिखौ बोखारथारनांगोन बे दुलाराय बर' फरायसाफोरनि थांखि। खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ हांख्रायदों आरो मावजानो लुगैदों। दा जों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनाया गोबां समनिफ्रायनो मावबोदों। जेब्ला खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ 2012 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन, बै समनिफ्रायनो खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावदों, समाज फोसाबनायाव खामानि मावदों। एन्टि ससियेलनि हाबाफारियाव जायफोर जरैथि गोनां सुबुंफोरखौ फोसाबनायाव खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो मावबोबाय थादों। दा दिनैनि थान्दैमेलनि गेजेरजों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फार्स्ट स्टेप हिसाबै जों सोलोंथाइ बिथिंखौ जों नोजोर होनानै गामिफ्राव जोङो गामियाव गोरिब न'खराव थानाय बैसोरखौ जोङो बेसेन होनाङालासे माबाफोर फोरोंथाइ बादा लानानै बेसोर गोरिब न'खरनि फरायसाफोरखौ जों बोरै टिउसन लाहोनो हागोन आरो बिसोरखौ जों बोरै सुजुग सुबिदा होनो हागोन, बेखौ जों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फार्स्ट स्टेप हिसाबै जों बिनि सायाव साननाय जादों।